बुबागरा की पहल पर कमलपुर धलाई जिले के अंतर्गत पनबुआ विलेज कमेटी में रिगनाई और साड़ी वितरित किए गए। उपस्थित थे तिपरामौथा खोवाई जिले के सेक्रेटरी तपन देववर्मा, TWF ब्लॉक सेक्रेटरी शबना देववर्मा और तिपरामौथा के अन्य कार्यकर्ता। विधानसभा केंद्र में पनबुआ बीसीओ जे तिनी बुबागरानि दागी मुंबाई जो खुसिया सुबासु खालामनानै पामदानि सभापति ते फाइमानजर गासिनो बोरी बदलनि कमलपुर 45 विधानसभा केंद्र में ब्लॉक सेक्रेटरी बहुमजुग स्वप्ना देववर्मा ते फाइमानजर उपस्थित गतिनि चेयरमैन वाइस चेयरमैन तिनी पनबुआ बीसीनि ते तिपरामौथानि ब्लॉक सेक्रेटरी ते मेंबर ते फाइमानजर खानाय ताखुते बहुतनो तबानि थिबाय तिनी बुबाग्रा जे मायागारां साइमानो बिनि जुबासु माध्यमेनो जों पनबुआ बीसीओ जरा करी बररनि बागै जों रिगनाय तिनि कायसा बागनाय ते जरा हिंदुस्तानी तंनाय बरनि बागै जों कायसा सारेनि तिपरामौथानि अंगै सारेनि कायसा व्यवस्था खायजाखा जों तिनि नरनि बासांगो आबु माननो जों बागै रिनाय आबुनो जों सानामो जों बागना सिमिया तिनि जे नाहारमु ओ नाहारमु जे थामसा ओ थामसानो रुगै जों तिनि काटा त्रिपालानि न बाथ्राखौ नारुगै जों तिनि किसा सुबासुनि पान्दाते पनबुआ बीसीओ खाय दंगो ओ सुबासुनि माध्यमेनो जों आगामी दिनाव तेबो जों सुबासु रिनाय तिनि तिपरामौथानि अंगै बुबाग्रानि नायखमाबाय बुबाग्रा तिनोलो बुबाग्रा जेनबा तिनो साहाय्य खाय दंगो ओ साहाय्य खायमान बिसिंतिनो जों पनबुआ बीसीओ तिपरामौथानि अंगै किसा सुबासु हिंदुस्तानी नो जों तिनि सारे रिनाय ते तिनि बररनो जों रिगनाय बागनाय बासां सालरगो जों माहायकानो सामुं खायना तिनि बररनि बागै तिनि तिप्रासारनि बागै सु तिप्रासा सिमिया हिंदुस्तानी तिनि लगी दंगो ओ हिंदुस्तानी बागैबो जों सामुं तांनाय तिनि जों नुगो जे तिनि तिप्रासा आमसाय रगो लामा करै तुइनि व्यवस्था करै न काहाम करै रिग चुमानि काहाम करै आबो नुगो तिनि बुबाग्रा तिनि खाप फाटियो चिखौ दंगो नर आनो लगिरिदि नरना 2023 नर मुंसा आं रि कालानाय ओ मुंसा रि कालाम बिसिंगो गेटा त्रिपालन तिनि ओ गेटा त्रिपालन जों रुगुनो जों बासां दिनो 312 जों काराक मा खायनाय एवं बासां दिनो जों कमलपुर एसेम्बली हो जों जे बुबाग्रानि तुलुंगा बाने जों कायसा लास्ट फाइट खायना थां दंगो ओ लास्ट फाइट नर बरतनो पाल खाय बाक्सा खाय तुनो लगिरि वय तुनो सुबासुरिदि जाते तिनि बुबाग्रा जों काप्लाय खाय तिनि बरनि मान थानि बागै तिनि बरनि थांनानै तिनि जे अस्तित्वनि अधिकार तिनि जे सांविधानिक अधिकार गेटा त्रिपालन जों मानथो आबो जागा नर सुबासुरि हाय खाख्लायो जों सुदूर रि बांना सिमि बया बासां साला जों तेबो थानाय सालगो जों नुखा कम्बल बाखा जों एडिसिनि हयतो जों कम्बल बागलायखा एवं विभिन्न बरनो जों खुतुं बागलायखा आबो जों थागिया आबो जों आरो सुइ जों तंगला ते बासां जों तेबो जों सामुं तांनाय तिनि बरनि बागै एकमात्र आबो सम्भव तिनि बुबाग्रा नेतृत्व तिपरामौथानि सरकारनि माध्यमेनो सम्भव आबो बागैनो जों 2023 बुबाग्रानि सरकार जों सामानांगौ आबो गासै नाहारमुं तिनि जारा तिनि बरनो बिभ्रांत खाय दंनायनो जों मा बुजगनाय जे तिनि बरनो ठगिनाय दंगो बीजेपी सरकार तिनि बागै तामु सामुं तां दं बीजेपी सरकार तिनि बरनो फाय 2018 जखन फायो आफ्रो साका जे 2000 तिनि मजुरी बारिनाय तिनि रेगानि सामुं बारिनाय किन्तु आजा कोनो मुंसाबो तिनि कामुलिया किन्तु जों ताबुक बुबाग्रा नेतृत्व जोंनि कायसाना दाबि कायसाना स्लोगान गेटा त्रिपालन जों मारिनाय जरा गेटा त्रिपालन केबेंना जों बरनो जवाब रिना नांनाय आबन बागै जों 2023 रेडी अंगु तंगा नांनाय कारण 2023 तिनि थांनानै लामा एकमात्र बुबाग्रानि याग्रोमनो जों थांनानै जे सांबादिक अधिकारनि बागै जों चिखौ दं गेटा त्रिपालन ओ गेटा त्रिपालन जों बाहायके मानो नुं आं जतनो बाक्सा खाय जों थांजा थांखाय जों गेटा त्रिपालन अबশ্যई मानाय आबन बागैनो जों तिनि शुधु आंदोलन सिम खायगे अंगलाक तिनि बररक बाहायके चलितं थांनानै लामा तामतं मासाया तं चाया तं जों आबरनो नायको नांनाय आबहावा खाथिनि बुबाग्रानि लामा थानसानि लामा ओ थानसा लामा जों बाहायके तंगै तिनि बरनो थांरिमान आबनो जों मा सायतलनाय आबन बागै जों तिपरामौथा कमलपुर सब डिविजन अंगै कमल ब्लक कमिटि अंगै जों तिनि पनबुआ बीसीओ बुरिरनो रिगनाय बागनाय एवं हिंदुस्तानी रक तंगो तिनि पनबुआ बीसीओ बरनो जों सारि बागनाय ओ सारि बागमानि माध्यमेनो जों कायसा जानानै नामो जोंगो तिप्रासारनि बागै बुबाग्रा सामुं खानाबाय नखरका जास्ट शुधु बनो सिमि लगरि खाने अंगो अकक सावनां ककियो सावरो पाइखा तिपरामौथा आइलगतो बुबाग्रा आइलगतो